बे समाव नोंथांमोननि सिगाङाव माखासे खौरांफोर लाबोनानै होफैदों। दा बे खौरांफोरनि गेजेरावहाय नोंथांमोना माखासेखौ मिथिखाबायबो जानो हागौ आरो माखासेखौ नोंथांमोना गोदानै मिथिनो हागौ। दा जोबजासिम नायलांबा गासैखौबो बुजिनो हानाय जागोन। दा गोबाव खालामाजासे फार्स्टनिफ्राय दिन्थिनो लादों जे जोंनि आसामनि कभिड-19 नि थासारि दिनैसिम हथात दा बे समसिम आसामनि कभिड-19 नि थासारिया माबादि दङ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो लादों जे मैया हथात 11 जुन खालि मोनाबिलिनि 8 रिंगायाव 183 सा डिसचार्ज खालामनानै होनाय जादों होनदों। आरोबाव फिन 11:55 बाजियाव 111 सा गोदान केस मोननाय जादों होनदों। दा बे समसिम आपडेटनि बादिब्ला दा पजिटिभ केसा गासै 3430 सा जाना दं। गासै एक्टिभ केसा 1989 सा जाना दं। ओमफ्राय बिनिफ्राय डिसचार्ज जाबाय गासै 1432 सा जाना दङ आरो थैनाया सा 6 आरो सा 3 माइग्रेसन जालांनायानो। दा बेखिनि दा बिनिफ्राय नेक्स्टआव नोंथांमोननो दिन्थिनो लानाय जादों। नोंथांमोना खाथिनि सावगारिखौ एसे नोजोर होनानै हमनो हाखाबाय जानो हागौ। सावगारियाव दङ नोंथांमोना दिन्दों। दा बे सावगारिखौ नुनानै नोंथांमोना फिन गोसोआव फैबाय जानो हागौ दि बे गथ'आ थांनाय 20 फेब्रुवारि खालि बेंगालुरुआव जानाय CCAनि प्रटेस्ट हथात CCAनि हेंथायै सोमावसारनायाव पाकिस्तान जिन्दाबाद होननानै बुंनाय लोगो लोगो बिथांखौ हमनाय जादोंमोन। नोंथांमोनहा भिडिअ भाइरेल जानायखौ गोबाङानो ससियेल मिडियायाव नुखादों जानो हागौ। दा बिखौ नाथाय बिल मोननो थाखाय बावैसो सान सिगांनिफ्रायनो दाबि खालामबाय थादोंमोन बे गथ'खौ। नाथाय बे गथ'खौ दिनैसिम हथात मैयानि समाव बिल होनाय जायाखिसै होनदों कर्टआ। दा बेबादियै बे गथ'नि बैसोआ 19 बोसोरनिमोन आरो बिनि मुङा जादों अमूल्य लियना नरहा। नोंथांमोना नुनो मोनदों अमूल्य लियना नरहा। दा बिथांखौ बिल होनाय जायाखिसै होनदों। नेक्स्टआव नुनो मोननाय जादों साख्रिनि रादाब। बे साख्रिनि रादाबाव जेनेबा क'क्राझारनि नोंथांमोननो अरिजिनेल एडभार्टाइजमेन्टखौ दिन्थिनो लानाय जादों। अरिजिनेल एडभार्टाइजमेन्टआव नोंथांमोना नुनो मोनदों जे क'क्राझारनि नेशनेल हेल्थ मिशन डिस्ट्रिक्ट हेल्थ ससाइटि क'क्राझारनिफ्राय इनभाइट खालामदों जे वाक इन्टारभिउसो बाहाय नोंथांमोना डाइरेक्टलि इन्टारभिउ हैनो नांगोन आरो बे डेटआ नुनो मोननाय जादों 13 जुन हथात गाबोन 13 जुनाव। दा बेयावहाय नुनो मोननाय जादों कन्ट्राक्चुएल बेसिसाव लागोन होनना बुंदों आरो बियो मा जागोन होनदों डाटा एन्ट्रि अपारेटर जागोन होनदों। डाटा एन्ट्रि अपारेटर मिनिमाम हायार सेकेन्डारि पासल' बेनिफ्राय बाराबाबो जायो। बेनिफ्राय डिप्ल'माया कम्पिउटार सार्टिफिकेट थाथारनांगोन होनदों। बेनिफ्राय एजआ जागोन होनदों 1 एप्रिल 2020निफ्राय 40 इयार्ससिमहालागै जाहैगोन आरो 18 निफ्राय। बेनिफ्राय नोंथांमोना नुगोन गासै केन्डिडेटखौ 7 लागोन होनदों। बेनिफ्राय सेलारिया 11,500 जागोन होनदों। दा नोंथांमोना बेनि कमप्लिटलि भेन्युखौ लानानै थांनो नांगोन वाक इन्टारभिउ जिहेतु। बाहाय नुनो मोननाय जादों कनफारेन्स हल जइन्ट डाइरेक्टर अफ हेल्थ सार्भिस हाब्रुबारि केम्पासाव होनदों नियार निउ फ्लाइअभार क'क्राझार। सानजाहा फारसे थानाय हाब्रुबारिनि गोदान फ्लाइअभार खाथियावनो बियो दङ होनदों। दा नोंथांमोना बेखौ स्क्रिनशट खालामनानैबो लानो हागोन आरो बेनिफ्राय नोंथांमोना इन्टारभिउआव जहैनो हानाय जाहैगोन आरो। दा बिनि उनाव नेक्स्टआव नुनो मोननाय जादों साख्रिनि रादाब अल आसाम। बे अल आसामनि बेलायाव नोंथांमोननो आङो बेखौ दिन्थिखाबायमोन, अब्लाबो नोंथांमोनखौ होफिननो नागिरदों। जेब्लाना आं बे एडभार्टाइजमेन्टखौ फोसावफादोंमोन अब्ला बै समावहाय एप्लाइ जाथ'वाखैमोन हथात एप्लाइनि डेटआनो अन जायाखैमोन। बियो थांनाय 8 जुननिफ्रायसो जादों। आङो 8 जुननि सिगाङावनो बेखौ एडभार्टाइजआव होदों। दा बे हिसाबै नोंथांमोनखौ गोसो होफिनदों। जास्ट नोंथांमोना बेखौ ओरैनोल' नायना लाबानो जाबाय। बे जाहैबाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों गाहायाव एडभार्टाइजमेन्टआ जादों होनदों जुनियर एसिस्टेन्टनि बेयाव हेड अफिसनि जागोन। बे जाहैबाय डाइरेक्टर अफ सेकेन्डारि इडुकेसननि आन्दाराव। बेयाव जुनियर एसिस्टेन्टआ गासै नोंथांमोनहा नुदों साइडआव ओरैजाय एसटि प्लेन हिसाबै 2, एसटि हिल्स हिसाबै 3, OBC 9। बे नोंथांमोना बेखौ नायना लाब्लानो जाबाय। एडभार्टाइजखौ आं सिगाङाव फोसावखाबाय जिहेतु नोंथांमोना भिडिअखौ नुवाखैबा डिसक्रिपसनावबो नायना लानो हानाय जागोन। बेखौबो नायफिननो हानाय जागोन आरो जेबो नङा, बे प्रब्लेम गैया। नोंथांमोननो खिन्थाखाबाय हेड अफिसनि थाखाय जुनियर एसिस्टेन्ट हेड अफिसनि थाखाय बे केन्डिडेटआ ग्रेजुवेट जानांगोन, कम्पिउटार डिप्ल'मा थानाय जानांगोन। बेनिफ्राय सेलारि स्केलखौथ' नुखाबाय नोंथांमोना आरो बेवहाय नैबे केटेगरि वाइज खौबो नुखाबाय रिजार्भेसनखौ। बेनि उनावहाय नुगोन मोनसेया जाहैबाय डिस्ट्रिक्ट लेभेलनि जुनियर एसिस्टेन्ट। डिस्ट्रिक्ट लेभेलनि बेलायावबो बुरजायानो। नैबेहाय दं एसटि प्लेननि थाखाय 15 जन दङ, हिल्सनि थाखाय 11 जन, बाखिया आनरिजार्भ SC ST
PWD OBC गासिबो दंजोबखायो बेनाबो एखेयानो बाव इडुकेसनेल क्वालिफिकेशना बेनिफ्राय सेलारिया बे एखेयानो होनजायो डिस्ट्रिक्ट लेभेलनि मोजां जागोन बेयो गावबा गावनि एरियायावबो मोननो हागौ दा बेनि उनावहाय नै बेवहाय दङ स्टेटिस्टिकेल एसिस्टेन्ट दंबावो बाहाय स्टेटिस्टिकेल एसिस्टेन्टआव मेथामेटिक्स लानाय जानो नांगोन नै बेवहाय नोंथांमोना नुदों इडुकेसनेल क्वालिफिकेशनाव बाकिया नै बेवहाय एसटि प्लेननि थाखाय सानै एसटि हिल्सनि थाखाय सासे OBC 4 PWD आनरिजार्भ गासिबो नोंथांमोना नुदों पे स्केलाबो बेनो दा सिगाङाव एडभार्टाइज खालामखांबाय हिसाबै आं बेखौ सर्टलि खालामना होबाय आरो बेखौ नोंथांमोना डिटेल्सै डिसक्रिप्शनाव लिंक दं बेजोंबो नायना लानो हानाय जागोन आरो डाइरेक्टलि एप्लाइ लिंकखौबो नोंथांमोना बाहायनो मोनगोन दा बे डिसक्रिप्शनाव थांनानै नोंथांमोना बेजों एप्लाइ खालामनानै लाब्लानो जाबाय जायफोरहा इन्टारेस्टेड दङ बिथांमोना एप्लाइ खालामनो हानाय जागोन नायनायनि थाखाय साबायखर थाबाय उननि भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होननानै आसा थाबाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो बावदोंबा खालामनानै लाबानो जाबाय एसेनोसै गोजोन्थों।